नोंआनो ब्लग रिबै दंथ'ना नोंआनो ब्लग रिबै दंथ'ना के ब्लग रिमानो ते आं ब्लग थाखाय प्लीज ते आं नुनो हाखौ बे हामसक मानो एरेंनि होनो इवान सुना नों के आने हामसक मानो एरें इवान सुमानो बुटनो थाखाय प्लीज हायपनो ताबो के बार सानानै थाङो आं हायपनो ताबो के बार सानानै थाङो आं नोंआलाय थ'बैबो आंनो रिप्लाय रियाना नों आं नुनो हामजागै नोंआनो सोंसारबाय मोजां रिग्लांना हायपनो ताबो नों स्टेटास बाबैनि बागै सिरिसिउना नों बैलाखे हाने मांसि स्टेटास बोरिउनो हायपनो कुनो इंया सिने हामजागलाय मानि मुंतो मान खाबले आं सिने हामजागलाय मा तो मुं सिमि सिउना ताबो के नों आंनि जत' जागायावनो ब्लग रिउ ताबो के नों हामजाग माबो गुबुननोसो हामजाखा आंनो हालक सोबायै गुबुन हालकनो मानजुनाय जायतक दंगो